YouTube channel monetize jabai. So hello Lwgwfwr, welcome back to my YouTube channel. To Lwgwfwr nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय Lwgwfwr. तो दिनैहाय Lwgwfwr मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों, माने मोनसे भिडिअ आरोना, मा होनगोन, बिराद दुब जादों आरोना बुंनोबो. Lwgwfwr मैया माने आंनि चेनेला मनेटाइज एप्लाइनि थाखाय अपसन फैबाय आरोना मैयानि दिनाव. ओमफ्राय आङो मैया मा होनो एप्लाइ खालामना दोनबाय. ओमफ्राय आङो दासिमबो स्टुडिअ'आव थांनानै माने नायनो हायाखै आरोना आंनि चेनेला मा जानानै दं. बिराद गिनानै दङ मनेटाइज जागोन ना जायाखै होननानै. ओमफ्राय दायो नायगोन आरोना. ओमफ्राय बेयावहाय जोंना माखासे लोगोफोर दङ. ओमफ्राय आंनि रिएक्सना मनेटाइज जादोंबा जादों, माबायदि रिएक्सन जायो, ओमफ्राय आरो मनेटाइज जायाखैबा माबायदि रिएक्सन आंनि फेसआव जायो, बेखौ दा आङो शुट खालामगोन आरोना. दसे थानानै जों नायनोसै दायो आंनि चेनेलखौ स्टुडिअ'आव थांनानै. थ' नोंथांमोनाबो नायलांदो आंनि रिएक्सनखौ. आरो भिडिअखौ मोजां मोनोबा Lwgwfwr लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो Lwgwfwr. फाइनालि दायो नायनोसै आरोना माबाखौ इउटुब स्टुडिअ'आव थांनानै मनेटाइज जामारदोंना जामाराखै नायमारसै. बिराद धाक धाक जागासिनो Lwgwfwr, मा जागोन. Let's go. Why guys, YouTube channel monetize jabai. Why guys, तो हेलो Lwgwfwr, गुड मर्निं. तो Lwgwfwr फाइनालि आंनि चेनेला मनेटाइज जाबाय. तो नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव आं होनानै होबाय. तो मैया Lwgwfwr भिडिअखौ लास्लाबजोबनो हायासै, बेखायनो आं दिनै फुङावनो भिडिअ बानायबाय आरोना. एकदम बहुत दिननि उनाव बिराद मोजां उन्दुनो हाबाय आरोना दिनै मोनायाव. मानो होननानै बुङोब्ला बेनोसै आरोना, बहुत बे चेनेलनि सायावनो आंहा बहुत डाउटबो दंमोन. माबा मनेटाइज जागोन ना जायाबा मा जागोन, बेफोरखौ लानानै बहुत टेनसन दंमोन आरोना. ओमफ्राय दा फाइनालि मैयानि दिनाव मनेटाइज जाबाय. बिराद खुसि आरोना, सासे फिसा इउटिउबारनि थाखाय बिसिम सहैनो हानाया बहुत मा होनो बिग साक्सेस होननानै बुंनांगोन आरोना. तो बेफोर गासिबो Lwgwfwr नोंसिनि अननाय सापर्टआवसो जादों. तो नोंसोरो अनामोनब्ला आं बेबायदि बिसिम सौफैनो हानाय नङामोन आरोना. तो रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय Lwgwfwr नोंसिनिसिम. तो आरो उनहालागैबो नोंथांमोनहा आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो Lwgwfwr. तो आंबो बेबायदिनो नोंसोरनो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन Lwgwfwr. तो नोंथांमोनहा सापर्ट हरबानो जाबाय. तो Lwgwfwr दिनै फुङावनो सिरि मोननानै नै लामायाव थाबायगासिनो आरोना, आं खुसिजोंनो, मनेटाइजनि खुसिजोंनो. सोर नोंखौ होबा माबा आनसाबस्क्राइब खालामगोनलै नोंखौ होबा. गोसोआव जोबोद खुसि मोनदों आरोना Lwgwfwr मनेटाइज जानायनि थाखायनो. एकदम दिनै फुङावनो सिरि मोनबाय. एकदम नङाबा बेबायदि सिरिखौनो मोनफेरा खनसेबो. मा होनगोन आरो, बहुद लाइफआव मा खालाममारगोन बेफोरखौनो साननानै बिराद जारला मोनोमोन, उन्दुलाङामोन आरोना. ओमफ्राय दिनै मोनसे मैयानि फिसा साक्सेसनि थाखाय एसे मोजाङै उन्दुनो हाबाय आरोना. बहुत माने दिननिफ्रायनो मोनसेल' सिमां नुबाय थादों आरोना, जेब्लानिफ्राय आङो इउटिउब खुलिजेनबा जास्ट टारगेटआनो आंना ओरै जाबाय आरोना, मनेटाइजल' जाग्रोथोंसै होननानै बे टारगेटखौ लायै दिनै फाइनालि आंनि साननाया बिसिम जायसिम सानदोंमोन आं बिसिम जाफैबाय आरोना. दा नेक्स्ट स्टेप आङो टारगेट लानोसै. तो बेसिम जानायावनो बिराद खुसि मोनबाय आरोना. माबा मोनसे बिग साक्सेस खालामनो हानाय बायदि मोनदों आरोना. रिलेक्स मोनबाय गोसोआव. ओमफ्राय दा आरो
सिगाङावथ' जेनेबा भिडिअ बानायनायाव जेबो मोनामोन, जेबो प्रफिटबो गैया माबो गैया, बिदिनो भिडिअ बानाय दिनैसिम फैबाय। ओमफ्राय आरो दायो नै बिसिम मोनफैबाय। दायो जेनेबा भिडिअ बानायनो साहस मोनसिनबाय आरोना बांसिन। दा दायो जेरैखि जाया माने मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोनो नाजानोसै भिडिअफोरखौ लोगोफोर। एकदम बांसिन साहस मोनबाय नालाय दा आङो मा होनो आउटडोर ब्लगबो बांसिन लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरो माखासे फानि कन्टेन्टफोरबो लाबोनो नाजागोन। थ' नोंथांमोनहा जास्ट सापर्टल' खालामहरदो लोगोफोर। थ' लोगोफोर मा बुंगोन मा बुङा बिदि जागासिनो आरोना गोसोआव। ओमफ्राय माने खुगायाव बाथ्रायानो फैयाखै आरोना बुंनो थाखाय। थ' जियानो जा लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट खालामहरदो। होमबा भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन मोनसे गोदान भिडिअजों लोगोफोर। बाय बाय।